আমি এনেকুৱা আপোনাক 1 টাকা দি পেলাই 2 টাকা লোৱা মানুহ মই ল'বও জানিব লাগিব দিবও জানিব লাগিব তো लोगोफोर फैलायबाय मोनसे भिडिअ लानानै नोंथांनि गेजेराव दिनै जोंनि बिटिसिआव PMAY न'नि बाथ्राफोरखौ लानानै जेबो दावराव आरोना गुबुन गुबुन जायगायाव बा पार्टिखौ लानानै दावराव PMAY न'नि सोरबा जिअ'टेक खालामाखै सोरखौबा खालामदों गालांदों लिस्टआव थानायफोरखौनो बेबायदि दावराव खालामगासिनो दङ नाथाय रावखौबो गालांनो हानाय नङा मावजोबनांगोन GRSफोराबो ना गनायाव गैया बेजोंनो लोगोसे बे जिअ'टेक खालामनायनि सायावनो माखासे बाथ्राफोर बुंनायनि गेजेराव राजु नार्जारी सार बिथाङा माखासे बाथ्रा बुंनायनि गेजेरावनो बुंफ्लांदोंबो जानो हागौ आरोना आसा कर्मिफोरखौ बिनि सायावनो दिनै राजु नार्जारीया मानो थाखाय बुंनो मोनखो बेफोरबादि बाथ्राखौ बिनि सायाव फिनजाथाय होदों दिनै आसा कर्मिफोरा आरोना आसा मावथिफोरा स' माबादि बाथ्रा बुंना लाखो आंबो नुवाखै नाथाय दिनै आसा मावथिफोरा आसा कर्मिफोरा बिनि सायाव माखासे बाथ्रा फिनजाथाय होदों मिडियानि गेजेरजों बेजोंनो लोगोसे हाग्रामा महिलारि सारा माखासे बाथ्राफोर बेरफ्रु होदों दि BJPजों NDAजों थाफानायनि सायाव लोगोसे बिटिसिआव BJPनिफ्राय 2 EM आरो डिप्युटि स्पिकार बेखौहाय होगोन बे बाथ्राखौ फोरमायदों दिनै बे बुंफोरथिनानै होदों आरोना स' बिनि गेजेराव माखासे जाहोनफोर दं मानो थाखाय बेफोरखौ होनाय जाखो बिनि सायावनो दिनै हाग्रामा महिलारि सारा माखासे बाथ्रा बुंदों आरोना नोंथांमोना खोनासंलांदो आरो आसा कर्मिफोरा राजु नार्जारी सारखौ मा फिनजाथाय होदों नोंथांमोना खोनासंलांदो बे समाव বিজেপিৰ 2জন EM দিম আমি আৰু ডেপুটি স্পিকাৰ দিম 26ৰ কাৰণে মই আৰু এই যে ডিচেম্বৰ পৰা ওলাম নৱেম্বৰ মাহটো অলপ কাম কৰিম বিটিচিৰ কাৰণে বহুত কাম বাকী আছে আমাৰ ডিচেম্বৰৰ পৰা ওলাম আৰু কিন্তু এজন মন্ত্ৰী বহুত কম সময় পাব মন্ত্ৰী জাষ্ট NDA সোমাইছে যিহেতু ইয়াতো এটা পাৰ্টনাৰ হিচাপে মন্ত্ৰী হওক কিবা এটা শ্বেয়াৰ থাকে সেইটো হ'ব যেনেকৈ আমিও এতিয়া দিম বিজেপিৰ 2জন EM দিম আমি আৰু ডেপুটি স্পিকাৰ দিম আমি এনেকুৱা আপোনালোকে নাজানে আমি এনেকুৱা মানুহ বিপেপ দলে আমি এনেকুৱা ল'বও জানে দিবও জানে ল'বও জানিব লাগিব দিবও জানিব লাগিব কথা এইটোহে বিজেপিৰ 2জন EM দিব 2জন EM দি পেলাই মই এনে থকা মানুহ কিবা এটা নলোৱাকৈ মই থকা মানুহ নেকি ডক্টৰ কি হয় নহয় এইটো এই 4-5 মাহ মন্ত্ৰীৰ কাৰণে আমাৰ ইমান ডাঙৰ ইছ্যু নহয় হয় পাৰ্টনাৰ হিচাপে এটা পৰ্টফলিঅ' থাকিব লাগে থাকিছে কিন্তু 26ত দেখাওক 26টোহে আচল এইটো আলোচনা আৰম্ভ কৰাই নাই মুঠতে আৰম্ভ হ'ব অহাকালিৰ পৰা আকৌ আৰম্ভ হ'ব নাই এনেকুৱা তাৰমানে আমি এনেকুৱা আপোনাক 1 টাকা দি পেলাই 2 টাকা লোৱা মানুহ মই জানে এইবিলাক চাব राजु नार्जारी नोंथाङा मबेयाव नुवा जोंनि आसा कर्मिया बे बिटिसि एरिया मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोङो आसा कर्मिखौ बेबादि PMAYनि न'खौ जोङो सार्भे खालामदों होननानै बोरै बुंनो हाखो आसा कर्मिखौ बेबादि न'नि सार्भे बानायदों होननानै बुंनाया नंखाय बे जानो हाया बेबायदि फोसावनो नाङा सार जों नोंखौ मान होनानै बुङो राजु नार्जारी नोंथाङा राजनितिजों लानानै जोंनि आसा कर्मिखौ बेबायदि एथ'ग्राम माने बदनाम होनो नाङा सरकाराव थानाय हिसाबै जोंखौ अननांगौसोमोन नाथाय बेबायदि फाननो नाङा बेबायदि बुंनो नाङा जों दुखु मोनदों राजु नार्जारी सार बुंनांगौबा बहुत खोथा दङ नोंखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन बेवबो नों मोजां बाथ्रा बुंनो हायाखै सेरफांगुरि जनता कलेजाव थांदों आं लोगो हमदोंमोन सार प्रमद बर' सारखौ नाथाय नोङो मोजां बिथोनखौ होनो हायाखै नाथाय जोंखौ मानो फानखो गोरोन्थिखौ नों बुजिनानै लायोबा जोंनिसिम मान बाव हरनानैबाबो नोङो माफ बिनांगोन आरो जों माफ बियाबा बिनि गेजेराव जोङो नोंनि थाखाय जों एक्सन लानाय जागोन
लोगोफोर नोंथांमोना बयबो खोनाबाय जानांगौ आरोना हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों। थाइसे होनानै थाइनै लाग्रासो जों होननानै बुंदों। दिनै हाग्रामा महिलारि सार BPF हान्जाया दिनै NDA जों थाफानानै मा खालामनो सानदों बा मा सोलो बाहायदों दिनैनि दिनाव जोंथ' मिथिनो मोनला। बिथांमोनासो मिथिसिगौ आरोना दिनै मा प्लान पलिसिखौबो बाहायनानै मा सोलो बाहायनानै दिनै बेफोर खामानिखौ मावनो नाजादों बिथांमोना मिथिसिगौ। जियानो जा जों आसा खालामदों जोंनि BTCआव जेबो खहा जायालासे मोजाङै गोख्रोङै दैदेनलांगोन सारमोना जों बेखौसो आसा खालामदों दिनै। जियानो माव ना जियानो खालाम नाथाय जोंनि BTCनि जेबो खहा जायाबानो जाबाय जों बर' हारिफोरनि जोंनि ट्राइबेलफोरनि। जों आसा खालामदों बिथांमोना मोजाङै मावलांगोन आरो सरन बर' सार बिथाङा दिनै जि बिबानखौ मोनदों दिनै समायखेरा लानाय बादि मोजाङै मावफुंलांगोन जों आसा खालामदों लोगोफोर। भिडिअखौ आं बेसेबांनो फोजोबनोसै। रायजोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायदो दिनै नोंथांमोना मोजां मोनदों गाज्रि मोनदों दिनै हाग्रामा महिलारि सार आरो BP हान्जानि मावनाय बेबायदि थांखि लानायफोरखौ आरोना। एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर बाय।